निफन असमनि सिङाव धेकियाजुलि सोलोंथाइ खोन्दोआ जन लेभेल टीचिं लार्निं मेटेरियल्स सुंदयै TLML खुंदों। फरायसालियाव उन्दै उन्दै फरायसाफोरखौ सोलोंथाइ लानायाव मोजाङै बुजिहोनो थाखाय टीचिं लार्निं मेटेरियल्स एबा बायदि बायदि आगजु बाहायनो हानायखौ नोजोर होनानै दिनै धेकियाजुलि सोलोंथाइ खोन्दोनि बानजायनायाव 1 नं सिजौगुरि गुदि फरायसालियाव निफन असमनि बिथांखि बायदियै जन लेभेलनि TLML खौ खुंनाय जायो। गासै मोनब्रै क्लस्टारफोर जेरै माइनावजुलि, थुरिबारि, सालखर आरो बिदांफोरनि सिङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिनि फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरखौ फोरोंनायाव बाहायग्रा गुबुन गुबुन रोखोमनि आगजु लाबोनानै बे मेलायाव दिन्थिफुंनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि मेलायाव धेकियाजुलि सोलोंथाइ खोन्दोनि BRP दुलाल चन्द्र दास आरो किरदा देखाजों लोगोसे मोनब्रै क्लस्टारनि CRCC फोराबो बाहागो लादों। BRP दुलाल चन्द्र दास आरो फोरोंगिरि शरद सिंह बसुमतारिया बे मेलानि सोमोन्दै गुवारै फोरमायथिनानै होदों। खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लि आरो आर'नाइ रादाब मोनथाम रादाबनि रादाब बुथुमगिरि नोंथांमोन लोगोसे नायगिरि बयनिसिमबो जों गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिबाय। बे समाव धेकियाजुलि ब्लकनि सोलोंथाइ खोन्दोनि सिङाव थानाय जोंनि माइनावजुलि क्लास्टार, सालखर क्लास्टार आरो थुरिबारि क्लास्टार आरो बिदांफुर क्लास्टार मोनब्रै क्लास्टारजों दिनै जयै नैबे 1 नं सिजौगुरि गुदि फरायसालियाव मोनसे TLM मेला हाबाफारि लानाय जादों। बे TLM मेला हाबाफारि लानायाव ब्लक अफिसनिफ्राय माखासे अफिसारफोर BRP CRC बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे मोनथाम क्लास्टारनि सिङाव थानाय गासै गं 42 गुदि फरायसालिनि फोरोंगिरि आरो फोरोंगिरि लोगो बिथांमोना बाहागो लाफैदों। दा बेयाव खोब गोजोननाय मोनदोंदि जे देग्लाय धेकियाजुलि ब्लकनिफ्राय जोंनो बेबायदि TLM मेला हाबाफारि फोसावना होदों। मानोना निपुन अखम आरो निपुन इण्डिया बे मोनसे मावबिथांखिजों लोगोसे बेयाव थाखो 3 थाखो 4 गथ'फोरनो थाखो 3नि गाहायनि गथ'फोरनो माखासे TLMनि बिथिंजों फरायसाफोरखौ गोख्रों खालामनायनि एबा गोख्रैयै बुजिहोनो हानायनि माखासे बिथिंखौ दिहुननानै होदों। दा बेबायदियैनो जोंनि बे मोनब्रै क्लास्टारनि मोनफ्रोमबो फरायसालिनिफ्राय दिनै बेयाव गंसे फरायसालिनिफ्राय बिदिनो मोन 6निफ्राय मोन 10नि गेजेराव TLM लाबोनानै दिनैबो मोनसे मेला फाथिनाय जादों। बे मेलायाव जों नुनो मोनदों जे साफ्रोमबो फोरोंगिरिफ्रा गाव गावनि रोंगौथिजों गोबां बायदि रोखोमै गोबां गथ'फोरखौ गोख्रैनो थाबैनो बुजिहोनो हानाय बायदि बेयाव TLM मेलायाव बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बेयाव गोबां मोजां TLMफोर बानायनानै लाबोदों आरो दिन्थिफुंनाय जादों। दा बेखौ नुनानै जों गोजोननाय मोनदों आरो जोङो मावफुंनो मोननानै गोजोननाय मोनदों जे बेयाव सोरबा सासे रोङैखौ गुबुन सासे फोरोंगिरि रोंनायजों एबा TLMजों जों दिनै नायनानै बुजिलायनो हादों आरो बेबायदियै जोङो गथ'फोरखौ बे TLMनि जोहै जों फोरोङोब्ला गथ'फोरा गोख्रैनो बुजिनो हागोन एबा मोजां थाबै बिथांमोना गासै बिथिंखौ हमजोबनो हागोन होननानै जों फोथायनाय दङ आरो इयुन समफोराव बेबायदिनो ब्लकआ बिथोन होयोबा जों बेबायदि खामानिखौ मावनानै गोजोननाय मोनगोन। बेखिनिखौ आं फोरमायबाय। दिनै बेयाव सिजौगुरियाव फैनानै खोब गोजोननाय मोनदों। बेयाव बेबायदि गिबि खेब बे TLM मेलाखौ खुंनो मोननानै एबा गोबां रोंगौथि रोंनाय आं रोङैखौ गुबुननिफ्राय रोंनो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदं। নমস্কাৰ, বড়োলেণ্ড আদাব আৰু আৰনাই আপোনালোকক আমাৰ ফালৰ পৰা আমি নমস্কাৰ জনাইছোঁ। ইয়াৰ কথা হ'ল কি, আমাৰ धेकिয়াজুলি শিক্ষাখণ্ডই এটা উদ্যোগ লৈছিলে যে আমাৰ যিহেতুকে অসম ভাৰতবৰ্ষত নিপুণ অসম নিপুণ ইণ্ডিয়া ইতিমধ্যে প্ৰচলিত হৈছে। নিপুণ অসমৰ অৰ্থটো হৈছে যে ক্লাছ 1, 2, 3 ষ্টুডেণ্টখিনি তাত গ্ৰাছৰুটৰ বেছটো ঠিক কৰি নিব লাগে। তাৰ কাৰণে আমাৰ ট্ৰেইনিঙো টিচাৰবিলাকক দিয়া হৈছে নিপুণ অসমৰ। এই নিপুণ অসমৰ এই কাৰ্যসূচীখিনি ইমপ্লিমেণ্ট কৰিবৰ কাৰণে আচলতে তাতে মানে TLMৰ বহুত দৰকাৰ। কাৰণ কণ ছাত্ৰ ছাত্ৰী তেওঁলোকে এনেকৈ পঢ়ালে মানে বুজি নাপায়। গতিকে TLMৰ সহায়ত তেওঁলোকক যি শিক্ষাদান দিলে শিক্ষাটো ফলপ্ৰসূ হ'ব আৰু তেওঁলোকে গ্ৰাছৰুটৰ পৰা যদি গোটেইখিনি শিক্ষাখিনি ঠিকমতে ঠিক হৈ যাব পাৰে, ভৱিষ্যতে তেওঁলোকৰ গণ্ডগোল নাথাকে। এই উদ্দেশ্য আগত ৰাখি আমি धेकियाজুলি শিক্ষাখণ্ডই কৰিছিলোঁ কি আমি যে ব্লকত আমি এখন TLM মেলা পাতিম বুলি ভাবিছিলোঁ। কিন্তু দেখিলোঁ যদি ব্লকত পতা যায় তেতিয়াহ'লে সকলো শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীয়ে অংশগ্ৰহণ কৰিব নোৱাৰিব। সেইকাৰণে আমি কৰিলোঁ কি এটা 7টা জোনত ভাগ কৰিলোঁ। 5টা 4টা 6টা ক্লাষ্টাৰ লগাই এটা জোন কৰিলোঁ। জোন কৰি ইতিমধ্যে 6টা জোনৰ গোটেই আমাৰ যিমান স্কুল আছিলে চব কাভাৰ হৈ গৈছে। আজি লাষ্ট
ইয়াতে আমাৰ বাটেশ্বৰপুৰত ইয়াত 4টা ক্লাষ্টাৰ আছে 4টা ক্লাষ্টাৰে আজি ইয়াত নাম্বাৰ 1 চিজুগুৰি LPত আমি আজি কৰিছোঁ ইয়াতে 4টা ক্লাষ্টাৰ আমাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকল TLM লৈ আহিছে গতিকে TLMৰ যোগেদি কি হয় আচলতে TLM আমাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলে TLM মানে পাঠৰ লগত মানে ৰিলেট থকা অৰ্থাৎ 1 2 3 4 5 ইয়াৰ লগত ৰিলেট থকা কিছুমান মানে TLM শিক্ষণ সামগ্ৰী তেওঁলোকে হেৰি কৰিছে আৰু এই মেলাখনৰ যোগেদি কি হয় আচলতে এতিয়া বিভিন্ন স্কুলে বিভিন্ন ধৰণৰ TLM বনাইছে আমাৰ ছাৰ বাইদেউসকলে মই যিখন স্কুলৰ পৰা আহিছোঁ মই যিখিনি আনিছোঁ মোৰখিনি বেলেগে চাব মই বেলেগতো চাম চাই পেলাই এটা আমাৰ এটা ইয়াতে মানে লাৰ্ণিং হ'ব এটা শিকণ হ'ব আৰু এইটো আমি পৰৱৰ্তী সময়ত আমাৰ নিজৰ বিদ্যালয় সময়ত আমি মানে ধুনীয়াকৈ ইমপ্লিমেণ্ট কৰিব পাৰিম এইটো হ'ল আমাৰ মূল উদ্দেশ্য আৰু দেখা গৈছে এইখিনি সময়ত আমাৰ ছাৰ বাইদেউসকল অৰ্থাৎ আমাৰ বিভিন্ন স্কুল প্ৰত্যেক স্কুলে কিন্তু অংশগ্ৰহণ কৰিছে আৰু তেখেতসকলৰ আগ্ৰহ প্ৰশংসনীয় আৰু আজিও ইমান ধুনীয়া TLM বনাই আনিছে ইমান ধুনীয়াকৈ বুজাব পাৰিছে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ লগত লৈ পেলাই আমি নিজে আছোঁ খুব ধুনীয়া TLM বনাই আনিছে একদম আৰু ভাবোঁ যে ছাৰ বাইদেউসকলক আমি অনুৰোধ কৰিম এনেকৈ ধৰণে TLM বনাই ছাত্ৰ ছাত্ৰীসকল শিক্ষাদান দিলে শিক্ষা ফলপ্ৰসূ হ'ব ধন্যবাদ थाखो जिसेयाव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो बे फरायसालियाव बिजाब बाख्रि फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सलाद लानो हागोन